खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। आथिखालाव गाज्रि मुवा बेसादफोरखौ फालांगि खालामनाया बारानिफ्राय बांलांनो हमबाय, जायनि जाहोनाव दानि फरायफुनाय उन्दै लाइमोनफ्रा बेफोरखौ बाहायनानै गाव गावनि जिउखौ धंस खालामनानै लानायखौ जों गोबां नुनो मोनो। बेफोरखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसफ्रा गोख्रों नोजोर होसेयावबो दासिमबो ड्राग्स बायदि गाज्रि मुवा बेसादफोरखौ फालांगि खालामनायखौ आबुङै होबथानो हायाखै। बेबादिनो हावलियाव ड्राग्स फालांगिरिनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिसआ सिग्रोमनाय समाव मोन 10 आबुं कन्टेनार ड्राग्सखौ बोखांनो हानायजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय नुर जामाल शेख मुंनि सासे सुबुंखौ हमनायजों लोगोसे बिखौ थुब्रिनि होननानै सिनायथि होदों। पुलिसनि हान्जाया बेफोरखौ मोनसे सोरदै सुलुंनि गेजेरजों संदाननानै बोखांनो हायो होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। बिटिसि ओनसोलाव बयजोंबो मिथिसार जानाय आइ दैमानि सेर हाग्रामा ब्रिजआव आइ रिभार फेस्टिभेलनि हाबग्रा दरखंखौ मैया बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम फानिराम ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। मैयानिफ्राय जागायजेननानै फैगौ 7 जानुवारिसिमहालागै खुंजागोन बे आइ दैमानि सेराव खुंजानाय आइ रिभार फेस्टिभेलआ। मख'नो गोनांदि बे जायगायावनो मुंदांखा दैजिं फेस्टिभेलआ खुंजादोंमोन, नाथाय थांनाय 5 बोसोर इउपिपिएलआ सोरखार सालायनाय समाव दैजिं फेस्टिभेलआ बन्द जादोंमोन। दैजिं फेस्टिभेलखौ जों बे बोसोरावनो खुंनो सानदोंमोन, नाथाय समनि आंखालाव बे खेबाव जों खुंनो हास्लाबासै, नाथाय फैगौ बोसोराव खुंगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों इएम फानिराम ब्रह्म बिथाङा। फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिटिसिआव माबादि गोहोम गोग्लैगोन बेखौ लानानै खुगा बेखेवदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ बिसायख'थियाव बिपिएम आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जयै बिसायख'थि गेलेनाया जाथावना नङा। बेखायनो बेनि सायाव जों गुबुन राहा लानाय जागोन आरो बेखौ लानानै मिरु नखर मन्थ्रिजों सावरायोब्ला माबा मोनसे राहा जागोनखौ नुहुरो। नाथाय फंसे खोथायाबो रोखा, बिपिएम दोलोआबो कंग्रेस दोलोजों एलायेन्स जाया आरो इउपिपिएल दोलोआबो कंग्रेसजों एलायेन्स जानायनि जेबो मिजिं गैया होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गावनि जायगाखौ गारनानै गुबुन जायगायाव नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गोबां बर' सुबुंफोरा खामानि मावनो थाङो, नाथाय बे खामानि मावनो थांनायाव गोबां बर' सुबुंफोरखौ थैहैनाय आरो गोमाहैनानै आलाय-सिलाय जानायखौबो जों नुनो मोननाय जायो। बेनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कालसेनि गामिनि राथिया बर'आ तामिलनाडुनि चेन्नाइआव खामानि मावनो थांनानै गोमाहैनानै दंहैयो। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 24 डिसेम्बराव गावनि लोगोफोरजों जयै थांबाय थानाय समावनो तामिलनाडुनि सलापेटाय जंसनआव ओंखारथ'दोंमोन, नाथाय बे समावनो लोगोफोरजों एरायलांनानै रेलगारिया खारग'लांनानै गोमानानै थालाङो। बे समनिफ्रायनो बबेयाव दं, माबोरै दं बेनि जेबो खौरां मोननो हायाखै नखरनि सुबुंफ्रा, जायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा दायो गोबां जिंगायाव दङ। सोरबाफोर गुबुन जायगायाव एबा तामिलनाडुआव बिथांखौ नुसनबायोब्ला होखानाय मबाइल नम्बर 8822835103 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। चिरांनि सारियालियाव गारिनि जाब्रबथायाव मोगा-मोगि जानानै सासे आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो। फोरमायथिनाय बादिब्ला न'निफ्राय मुलि लायनो थांबाय थानाय समावनो रुनिखातानिफ्राय सान्तिपुर फारसे गोबां गोख्रैथिजों खारलांनाय गंसे कार गारिया सौख्लायलाङो, जायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जानानै आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव जिउ खहा जानाय आइजोखौ थाइजौबारि गामिनि मनजुला बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ फैनानै गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावहोयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय आइजोआ 3 गथ'फोरनि बिमामोन, नाथाय दुखुनांथाव गारिनि जाब्रबथायाव दुखुनांथावै जिउ खहा जानो गोनां जायो। हाग्रानि जिब-जुनार बुथारना जानायनिफ्राय दासिमबो सांग्रां जानो रोङाखै जोंनि माखासे बर' सुबुंफोरा। मैया फुंबिलियाव उदालगुरि कबिरअली बाजाराव हाग्रानि जिब-जुनारफोरखौ फाननाय भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनाव 7 सुबुंखौ हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मासे गोथै सेलजों लोगोसे हमनो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।